खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिटिआर सरकारनि बानजायनायाव माइनाव सोरां बिथांखिनि जोहै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होनाय जादों। नंगौ, थारैनो जों मिथिनाय बायदिब्ला आइजोफोरखौ गावसुंथानो हानांगौनि थाखाय सिगाङाव बिटिआर सरकारा खोथा होखानाय बायदियैनो मैया बिटिआर सरकारा ओनसोलनि गासै 3,800 आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनि अनसुंथाइ होनो थाखाय जागायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थारैनो बे रांनि गेजेरजों आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गोबां हेफाजाब मोननो हागोन आरो गोबां गावसुंथानाय हाबायाव बाहायनो हागोन होन्नाबो मोनथिदों। मख'जाथावदि मिथिनाय बायदिब्ला सिगाङाव गासै 25,000 रांनि चेकखौ गथायनाय जाबाय। लोगोसे बेबायदिनो खेबथाम फारि-फारि गासै 75,000 रांखौ आबुं खालामनाय जागोन होन्नाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि मैयानि मसलपुराव जानाय बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि मन्त्रि उदखावगोरा ब्रह्म, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादोंमोन। आलफाया हुमखि होदों आसामनि डिजिपिखौ। नंगौ, थारैनो आसामाव दायो बायदि नंखाय इनकाउन्टार खालामनायखौ बन्द खालामनो थिनदों आरो बेखौ मानियाब्ला आसामखौ नागारनोबो गोख्रों बिबुंसारजों बुंथिनाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आलफा उदां हानजाया मोनसे इमेलनि गेजेरजों आसामनि पुलिसनि गाहाय डिजिपि जिपि सिं बिथांखौ आसामाव असान्ति खालामनाय आरो बायदि दायाव नंखाय इनकाउन्टार खालामनायखौ बन्द खालामनो खावलायो, नङाब्ला आसामखौ नागारनो थाखायबो गोख्रोङै बुंथिदों। मख'जाथावदि दाबावैसो आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव दाब-दाब जायगानिफ्राय माखासे आलफाफोरखौ बायदि अजद होनानै हमबाय थानो मोननायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो सासे आलफानि सोद्रोमाखौ आथिङाव गावनो मोननाय जादोंमोन। नंगौ, थारैनो बेफोरखौ लानानैनो मैया आलफाया गांसे इमेलनि गेजेरजों आसामनि डिजिपि जिपि सिं बिथांखौ गोख्रों रावजों हुमखि होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। फरायसाफोरखौ गाज्रि आखु बाहायनायनि दायाव हमजादों सासे बिबुंगोराया। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला मैया उत्तर लखिमपुर फरायसालिमानि बिबुंगोरा हिमन्त शर्माखौ हमनाय जाबाय। मख'जाथावदि दाबावैसो बिबुंगोरा हिमन्त शर्मानि हेंथायै फरायसाफोरखौ गाज्रि आखु बाहायनायनि ओनसोलावनो अजद ओंखारबाय थादोंमोन, जेराव गासै सा 58 फरायसुलिफोरा हिमन्त शर्मानि हेंथायै गोख्रों अजद होनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव दायो राहा गैथारैयाव बिबुंगोरा हिमन्त शर्माखौ हमनो गोनां जाबाय होनना मिथिदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला निसा लानानै बिबुंगोरा हिमन्त शर्माया सानै फरायसुलिनि मोदोमाव आखाइ होदोंमोन, जायनि जाहोनाव कलेजाव गोबां दुंहाव थासारि जानो हमदोंमोन। उनाव आरोबाव गासै सा 58 फरायसुलिफोरा खेबसेयैनो अजद होनायाव बिबुंगोराखौ पुलिसा हमनो गोनां जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। जोंनि बिटिएडखौ जे आबुङै 6th शेड्युल प्रभिजननिफ्राय बोखारनाय, बेनि सायाव जे मोनसे राजखान्थियारि नाख्रेबनाय दं, बेयो दायो आबुङै रोखा जाबाय। बाथ्राखौ बुंदों आगुनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया बर' जाति सुरक्षा मन्च बनसु आरो माखासे गोबां आफादफोरा
मोनसे डेलिमिटेशनखौ लानानै खौरांगिरि मेल लानाय जादोंमोन। नंगौ, थारैनो बेयाव बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला भारतनि इलेक्शन कमिशनआ थारैनो BTADखौ 6th Schedule प्रभिजननिफ्राय आबुङै बोखारनो थांखिजों बे डेलिमिटेशनखौ खालामनाय जादों आरो बेयाव आबुङै राजखान्थियारि खैसार दं होनना गोख्रों रावजों बुंथिनाय जादों। लोगोसे थारैनो बेबायदि खालामारोब्ला जों आयेननि राहा लानाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावदों मानगोनां बारग' MP बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।